मानना फैसे ननी अन्नाया जन्मची महारानी सायाव जोबनो गैयैखाय थांनाय गिलुबालु हरनि समाव जोंखौ गोजोनै फुथुनानै दिनैनि बे गोदान फुंबिलि गोथार सान दिनैनि बे 2024 नि फेब्रुवारि दाननि 18 फेब्रुवारिखौ जोंनो होनानै बे सरकारि मण्डलियाव दिनैनि जि फास्टिं प्रग्राम बे फास्टिं प्रग्रामाव जों साफ्रोमखौबो दैदेनबोनानै प्रभु बे समाव जोंखौ खुलुमनो सिबिनो आरो बाख्नायनाय सिबिनायजों प्रभु बे समाव जोंखौ